I feel very happy today, terribly honored. नैजिनैथि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फाइखि बान्था 2026 खौ गथायनाय जाबाय। बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया बान्था मोनगिरिनो बर'नि दोरोङारि गानग्रा दख'ना आरो जोमग्रा गथायदों। आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ गाहाय आलासि महरै बाहागो लायो। उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्ट आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 22थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फाइखि बान्था 2026 मोननो हानाय भुटान हादोरनि रानि बिमा मेजेस्टि ग्यारियुम आशी दर्जी वांमो वांचुकनो गथायनाय जाबाय। बे मानगोनां सन्माना जिउनि बेसेनगोनां सिबिनायखौ गनायथि होयो, जायहा हादोरारि सिमा गैया। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि नीलेश्वर ब्रह्म नुब्लाङाव बे बान्था राननाय हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। थारायन फाउन्डेशननि गेजेरजों बिथाङा सोमोनांथाव खामानि मावदोंमोन। हिमालयनि गोजौ हाजो थिखिनिनिफ्राय लानानै गामियारि बिखाफोरसिम निखावरि फोजोबस्रांनाय, आइजोफोरखौ गोख्रों खालामनाय आरो हारिमु संरैखा खालामनायाव बिथांनि हाबाफारिया रोजा रोजा सुबुंफोरनि जिउखौ सोलायहोदों। आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य आरो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिनि बाहागो लानायाव महारानिखौ 2 लाख रांनि नोगोद बान्था, मान बिलाइ आरो बड'फानि मुंदांखा गोसोखांथि बान्था होनाय जायो। बेयो मोनसे बान्थाल' नङा, बेयो मोनसे दालाव। बे मोनसे गुबुन हादोरनि नोगोरारिखौ मान होनाय जादों, जाय बे बाथ्राखौ फोरमायो दि बर'फोरनि बिफा बड'फानि उनमोनथाया आथिखालाव गोजोन बुहुमनां सानथौ जानानै दं। बान्था नाजावनाय समाव महारानिया भुटान हादोर आरो बड'लेण्डनि सुबुंफोरनि गेजेराव गोथौ अरायथा सोमोन्दोनि सोमोन्दै बुंदोंमोन, मोनसे सोमोन्दो जाय फैबाय थानाय क'क्राझार गेलेमफु रेलवे लिंकखौ आरोबाव गोख्रोंसिन खालामगोन। जेब्ला जों महारानिनि बिहोमाखौ सोलोंगोन, अब्ला जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नोजोरखौबो गोसोखांगोन। सुबुं माहारियानो जौसिन धोरोम। आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लायो। लोगोसे बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि, भुटान हादोरनि गभर्नर मन्थ्रि, बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा प्रमद बर', आसामनि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म, रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि, लक सभानि एमपि जयन्त बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर डक्टर बाबुलाल आहूजा आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोर आरो फरायसा फरायसुलिफोरा बे बान्था राननाय हाबाफारियाव बाहागो लायो। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बान्था मोनगिरि भुटान हादोरनि रानि मेजेस्टि द कुइन दर्जी वांमो वांचुकआ गावनि गोजोननायखौ फोरमायो आरो बेसेनगोनां बिबुंथि लाखियो। I feel very happy today, terribly honored to receive this very prestigious award. And I'm here with, His Excellency, the Governor of Assam, and here we have. I really feel a deep connection with the people of Bodoland, the Bodos, and the Assamese at large. So as I go home now today, I take back all the love that I've received, and I will carry that love back to all the Bhutanese who will love you even more. Thank you. Ma'am, this both countries are the traditional friends center. Can you say something about the Prime Minister Modi's initiative for the strengthening of this friendliness between the both countries? Can you say Yes. I think this is really, a start. Because everything starts from people to people, whether it's from Prime Minister to Prime Minister, from our King, basically, who has the highest of love and respect for your people here. And everything starts from people to people. A day like this, a connection like this. So right from the top to all of us here, I think the connection has been made for greater friendship between our two countries and two peoples.